आंखौ दाबाव अनजालु आं नोंखौ बोरै बावनो अनजालि नोंसो आंखौ नों बेबायदि दा बुं आं नोंनि खाव अरायबो अनजालि बे समाया सिमां नङाथ' नङा अनजालु बे सिमांब्लाबो मोगथांसो आं नोंखौ अराय सम बावनो हाया हाब आदाया मा सिरि सानखुमादोंब्रा ना आब' बिबारखौसो गोसोखांदों नामा थोद आदुवा गथ' गोलोमनायखौ नुवाखै अ बार जादों ओइ बेला थादोंलै आदा मैथा नों बेयावसो खिदों नों बेसे गोजानाव खिखो हा ओइ मैथा बेसे गोजानाव खिखो नों बेसे गोजानाव खिखो होनदों बेसे गोजानाव खिखो होनदों एहे गोजौ खिदों थां जौना साला सैमाया थगायथारदों आंखौ एसे एसे मोनामसो गारो आयौ गुदुंथार सोयाव गथार गारगोन आइ साला मैसा दुगा मा साला आंखौ थगायदों बे र' थांनि साला ओइ साला ओइ ओंखारबाय ओरैबो ओंखारबाय दहायनो बे थाखुमाना माखौ नायबाय थाया नों साला हा साला नों आंनि बिबोनांखौ बिदिसो सान्स लाबोबाय थायोना साला नोंहा गामियाव सिख्ला गैया गामियाव हिनजावसाफोर गैया आंनि बिबोनांजों बिदि लाइन मारि फैबाय थानो नोंहा लाजिया बे साला बिदिखायनो जेरावबो दाहोना सोना लाखिजाला बियो साला खामानि गैया नोंहा हा बेसेरा बिबोनाङाबो नायनो समायना जाबाय नालाय ब्रा मानोथो नाया जानो बिसोर मालाय आंबा मा जायो जालालै से बोथोर गोदानलै आइफोर आफाफोर Đâu về lại bài lấy áo cây đâu về lại bài ang lấy đâu không ibu surau ani kota jule jaya go mani gua nei tanggo phantau गेलेया देले मैथा दुगा बे बोसोरावनो जाथोंसै लावसिं नोंजों ना मा बुङो फान्थाव गेदला आं मुदि बेखौ सानदोंमोन सिरि सिरि आं गोसोखौ मोजां मोनथारबायलै आदा गोहोम मा जाखो आदा लावथायखौ नुवाखैलै आङो मालाय बिबारिजों न'आव हांगार ग्रद ग्रद हगासिनो दंमोनदांलै
थ' माबार जोंहाबो जाखांबाय खोमा खाफालाव दंब्ला औ ओइ फैदो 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 हा ए हनै खेंख्रानि हनै हनै आय गोजों थारबायदि माबा साला सासे जोंहाबो मोसाफादिनि बैसागु बोथोराव खेबसे मोसानायालाय मोसाया माला सिंलाय बैसागु बोथोराव मोसानायालाय माथो जानो बेफोरावनो मोजां मोननायखौ फोरमायाब्ला मोसौ मैसोखौ दैमायाव थुखैना लाव जा फान्थाव जा बोसोरे देरबाय था सोरांफा माफा गेदेरखौ खुलुमना बोरखौ बिना लाबाय बोरायलाय बुरैलाय सेंग्रालाय सिख्लालाय जानजि खाफा खाफा मोसानो ओंखारबोबाय बोरायलाय बुरैलाय सेंग्रालाय सिख्लालाय जानजि खाफा खाफा मोसानो ओंखारबोबाय बिबारी नों आंखौ बावसिगोन ना बेबायदि मानो बुङो नोंसो आंखौ बावगोन आं मानो बावनांगौ जाखो नों बैसागो बायनानै न'आव थाहैसिगोन होनलाय न'आव थाहैयाहाय मा आं आब'मोननावसो थाहैगोन गोदान बोसोरखौ बरायबायगोन गोदान बोसोरखौ बरायबायगोन बर'नि रायजोआव गोदान गोसोआव रंजानाय लाबोगोन नांलाय खमलायखौ ज्राब दोननानै एना एनिखौ बावजोबलांनानै बोसोर गोदानखौ खौसेयै बरायगोन खौसेयै बरायगोन बैसागु बोथोरनि अखा हादैजों नाजावफोरा दावबोलायबाय बोथोर गोदानखौ खौसेयै बरायनो सेंग्रा सिख्लाफोरा जानजि खाबाय बोथोर गोदानखौ खौसेयै बरायनो सेंग्रा सिख्लाफोरा जानजि खाबाय बैसोखौ सामलायनो हाया जाबाय बोसोर गोदानाव जरा लायै लायै बिसोरबो जुलि जाबाय बोसोर गोदानाव जरा लायै लायै बिसोरबो जुलि जाबाय बोसोर गोदानाव जरा लायै लायै बिसोरबो जुलि जाबाय बोसोर
नों आंखौ बावसिगोन आं नोंखौ बावनो हाया बावनो हाया बावनो हाया माखौ बावनो हाया सोरहाय मा बावनो हालायै मा नाम आदा नालाय आदाया बेयाव मानो फैखो